नैहाय बिफा आंनाव दिनै ओरैबायदि मोजां खबर मोनदोंना आङो माने लाथ्र' हालायनायसो नङा नोंबो खोनाबा खुसिखौनो मिन्थिबायना हाबाब बिमा जोंनि न'आवलाय मालाथो खुसि फैफेरबावो नै एबारथ' हले जोंनि न'खरावबो खुसि फैगासिनो बिफा मिन्थिबायना दिनैसो बिदि खुसि खबर होननाय खोनाबायलै आङो जोंनि न'खराव जेन'बा माथोमोन ओमफ्राय औहाय बिफा औ बेबो आं दासान्दियाव माने नै बिफा हामानिफ्राय जागायजेननोसो जाबाय आंबो देलै बिमा बुंदोना ओमफ्राय माथो खबरमोन आंबोथ' खोनासंसै ना र'हाय बिफा र' खिन्थागासिनो ना आङो जोङो ना बिफा बिबै बिबौ जासिगोन मा होनखो बिमा मायो बिदिबा एनि बिहामजो नामा बिमा एनियानो जाखागोन बियो बेखौनो आंलाय आरोलाय सोरथो जाबावनो न गुड निउसालाय सोनाथो बाब बिमा बिदिबाथ' बाथ्रायाथ' जोबोद गिदिरानो नङा होमबा औ नंनायालाय नंगौ नाथाय जोंहा एनि बिहामजोआ नङाना बिफा मायो अब्लालाय सोरथो बिमा सोरथो दंबावो नै बिफा जोंहा जुरि बिहामजोआसो मा होनखो जोंना जुरि बिहामजोआसो बिमा बाथ्रायालाय नंगौना नङा जाखो साला जेखौ गोसो बेखौनो जागोन दाउआनो जा जायखि नायानो जा अमायानो जा जाखाजोबथारनांगौ नङाबा देनां थैनानै थाङोबा आसासो थालाबायगोन दिनैथ' आरो खान्थालजोंनो लागावनोसै बेदरखौ बा जुरिबा जानाय लोंनायाव दुखु दाहाफोरखौबो साइडआव दोननांगौ नङा होमबा दुखुफोरालाय खानो रोंखानाय नङा दुखुआलाय थाबाय थाखागोन माने आंनि बिलोगोखासो ना माथो आरो बेखायनोथ' आंनि जिउनिफ्रायनो थांनो रोङा नोंखौथ' ना सोरां नोंखौथ' आंनि बे खान्थाल बायदि दाननो गोसो जानानै दङ मिन्थिबायना आरो गोसो जाथारोबा दानग्लिजोबगोन आं बेफोरबायदिनो साला सोरां नोंखौबो बेफोरबायदिनो थुख्रा खालामनांगौ सोरां आंनि जिउखौ बरबाद खालामदोंना नों सोरां जुलिनि जिउखौलाय माथो होनबावनो आरोना नाथाय आंथ' गाबनोबो हाया दिनै नङाबा आंनि गथ'आसो दुरबल मोनगोन ना आंनि गथ'आसो दुखु मोनहैफागोन बेफोर गासैबो सोरांनि थाखायनोथ' जाजोब्बायना हाबा आइ हामाथो बेयावसो दङ नोङो मैगंसो हागासिनो ना माथो ओंथ' आयै सोरि आइ नै नायनाय आयै ओंख्रिसो हागासिनो आङो दिनैहाय खान्थाल ओंख्रि जानोसै खान्थालजों बेदर दे अब्लालाय आइ नों जानो लुगैदोंबालाय संनोसै दे आरो माथो आरोथ' नाबो दंबावोसो नै नाखौबो फ्राय जानोसै जेखियानो जाया आयै जानायालाय जाबाय थाखागोन खिन्थु जानायफोरखौ गोगोम जाखानांगौ दे आरो औ नङाबा माथो आइ दे आइ बिदिनो लासै लासै बावनो नाजालांदो धोद आयै नोंबो माखौ लानानै सानबाय थायोथाय आंखौ नुदो आं गाबदों नामा सोरबा ओमफ्रायथ' नै एसे सामब्राम हानानैसो मेगनफोरानो आलौदों आरोना हामानोसो हाबाय थानांगौ जाखो लाबो होमबालाय आं हानि आरे गावसोरल' मावजोबोबा खामानिखौ आंलाय माथो मावगोन सोना जोंहा सानैजों रायलाय संनांगौ आरोलै ओंथ' आरो सोरां बाबु हाबाब नोंसिनि गुड निउसखौ खोनानानै मार खुसि मोनबायहाय गोसोआ आच्छा नंगौना आयै औ हा नङाबालाय माथो ओमफ्राय नै दाथ' नों बिफा जानो थांगासिनो आरो बे गदाय नामा बेखौ दोनना फैफिनदो बाबु दाथ' आरो नै जुरि नानियाबो बिमा जासिगोनबा हा नोंबो बिफा जासिगोन ना एसे जिम्मेदार जादो खालि बे आंनि हिन्जाव गदायखौल' नोजोर आरोना नोंसोरो नैहाय जोंलाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंखादों हा बोरैथो सानै बेफोरबायदि सामलायनो हानांगौ नोंलाय बाराबा मोनथिबायना आयै नोंनि नोंसाजोखौबो लानानै खारसैसो आं हाबाब मा होननाय जाखोहाय बेलाय माथो बेलाय नोंसाजोखौथ' हरासै ना गोदो गोसोथोनायखौ मोनासै नालाय दाथ' आरो माथो आंथ' जायखौ खिलाया आं जायजोंखि संसार जाया बांद्राय बुंबाय थानांला नोंसोरो हाबाब मोजां बुंबाबो दायसो जायो नङा होमबा नोङो ओरैनोबाबो मोनथिबायना नोंसाजोखौसो मार गोसोथोखायोमोन होनोमा नोंसोरनि थाखायनोथ' मोनासै ना बाबु जायखिजाया जुरि नानिखौल' लायफिनदो मोजाङै गोजोन संसार जाफिनदो बे गदायखौलाय मानो हो बाबु संसारासो नोंना गुलाय गुजाय जागोन नङा होमबा
जायखौ खिलाया जायजों खिथाया आं दंना दे आरो होमबालाय जायखौ खिलाया माथो नांजाबाय थायोब्रा जेन'बा गावसोरसो जानांगोन आरोना संसारखौ आयुलै बे सोराङाथ' दासिमबो बुजिगोन ना बुजियाखै जाखो जेन'बा मानसियानो माबोरैबा जालांथारखोबा आरो दाथ' बियो इमान मोजां गुड निउस मोनबाय दिनै बिफा जानो थांगासिनो जोरिया बिमा जानो थांगासिनो अब्लालाय बे मायाखौलाय मानथोबाव नाथाय नङा सोराङाथ' साननायफोरानो जुदासो दिनै दा जुदि आरो बेफोरबायदि हालोदाव जोरिया बेयाव फैफिनोबा मायाबो थाङाबा मा जागोन आरो दा फैनो गोनां गोदान आलासिनि फिउचारा मा जागोन दिनै नङा बेफोरबायदिबाथ' दावराव दावसिनो दिन थांगोन माथो नांलाय खमलाय दावराव दावसिनो बिनि सायाव जानला मानला खोथासो बुंबावदों बे सोराङा मा होनबावगोन आरो बेखौ जुरिखौ साननानैनो गोसोआनो गाज्रिल' मोनखाबाय दिनै आयै बिसोरा जुरि दिनै मानो बिदि खालामखो नों सोरां बिनि जिउखौ आरोथ' बायसान्स जुरिया बेयाव फैफिनबायोबाबो गथ'नि थाखाय सेफ नङाना बियो आरो बे मायाथ' मायबा मायबिबो खालामनो हागौ ना ओरैबायदि गाज्रि मानसिखा बियो बिसासबो गैया बेजों मिथियोबा जेन'बा बेवलाय हारसिं माथो खालामखो नोंलाय माबा बर'सा आंना जुरिखौनो सानगासिनो दङ जुरिखौ साननो माने सोराङाथ' लायखासिगोन ना आरो आं लायनायखौ जेबो नांजायाखै नाथाय आं नांजादों बे मायाखौसो दालायथो नोङो मिन्थिखाया होमबा बर'सा बे मायाखौ माबायदि गोसोनि मानसि आरोथ' सोरांखौ बुंदोंबोमोन आङो मायाखौ बे न'निफ्राय होखारहरदो होननानै नाथाय अबाव बेलाय बहाथो मानिनो अख्रा मानसि ना नंनायाथ' नंगौ आरोलै बे माया बेयाव थाबाय थायोबा जुरि बेयाव फैनायाबो थिग नङा होमबा औ जुरिनि थाखायबो आरो फैनो गोनां उन्दैनि थाखायबो ओमफ्राय दालाय माथो खालामनांगौ जाखोबा खालामनायानोथ' सोराङाथ' लायनो बुंदों नाथाय आं बिसास मोनाखै जुरिखौ फैगोन होननानै जारला जाबायना दानाबा महा जारला जाबाय न' बे न'नि गोदान आलासि फैसिगोन आरो जुरिया बेयाव फैयोबा मोजांमोन नाथाय मायानि थाखाय आं मोजां मोनाखै जोंथ' सोरांखौ बुंबायबो मायाखौबो बुंबाय बुङा नङा नाथाय हौवायानो दोनहैनो राजि जाथारा माथो गावनि गथ' आरो बिसिखौ नाङा नामा बेनो बिनि सोरांनि मथ्लबा मा मिथिबायना बिनो गथ'खौबो नांगौ जुरिखौबो नांगौ मायाखौबो नांगौ बेखौबो गारनो हाया माबोरै मा खालामनो सानदों बियो मानसियानो जाम्बा सियानसि जालांबायलै एकदम मा बुंबावगोन आरो दे आरो थाथ' होमबा नों बै सोराङानो ना जायखौ आं सिनायोमोन नङालै नों दा बै सोराङानो नंखालाबा जेखियानो जादोंला सोराङा दिनै बेफोरबायदि हालोदाव दङबा एसेबाबो आंनिबो दाय दङ मानसि नालाय खर'आसो गाज्रि जालांखो ना माखो बे नालाय मा खालामनो सानदों नोङो सोरां आरे बा आं जुरिखौ आरोना नट बेड जेनेबा आरोना आंखौ मथिबाबो मोजां नुगोन बांद्राय गाज्रि जानाय नुनाय नङा दे आरो सोरां मावजि बुन्दानि फुटबल आरोना दे आरो जेबो नङा दे सोरां गैयामालाय माथो जादोंसै आरोथ' बे थांनि नोंबो थाब थाबैनो फैदो दे आरो ओमफ्रायथ' आंथ' बे जायगायाव बांद्राय गोबाव थानो हानाय नंलालै माने आरोना बे जायगायाव थानानै बे सोरां मावजि बुन्दाखौ लोगो हमनो गोसो गैया दे आरो आङो आरोथ' आंनि हालोदखौबो बेवहायलाय सानबेसे लाखुमाय थानो हानो आंलाय नै थांगौआनो आसोला बे जायगानिफ्राय उरनसु आरोना माया सोरां सोरां माया नोंसोरथ' आंनि फिसाखौ मोनग्रा आंबो जाया आरोथ' ना मिन्थिखायो दे आरो आंनि गथ'आ बे माया आरो सोरांमोननि गेजेराव एकदमबारे सेफ नंखाया होननानै बेखायनो जेबो जाहांबो जाहोआ आंनि गथ'खौ आङो आरोथ' सोरां नेनानै था नोंसोरखौथ' सासे नायजोबगोन आङो नाथाय दानो नङा नङाबा आंनि गथ'नि थाखाय खाथ्रा दङ नङा होमबा ओमफ्रायथ' आंनि जानो गोनां आजान बिमा
मोजां नुदोंथ'। सोरां सोरां दाखु साला मा नांनायनि साथा माथाल' जाफैलाबाय थायोब्रा नोंलाय नोंनि साया सायखंखौबो सैला आं दाना मिथिगौ बयहाबो जिउआव मायबा नङा मायबा मोनसे गोरोन्थि जाखायो होननानै नाथाय नोंथ' सानै हयैसो मावखादों नङा होमबा सोरां नोंनि दायफोरखौलाय माबोरै निमाहा होनो आंलाय जायखौ माब्लाबाबो निमाहा होआ आङो बेखायनो दाना I hate you जानला मानला बोहैलाबाय थागोन नंनाय नङिनि गोदाव सोरावनो बे आधा फाग्ला खावसे फाग्ला गोसोखांबाय थायो नाथाय उफाय गैथ'आ दे आरो आंहा आंनि बेबिखौ जोथोनै लाखिग्रोनांगौ दे ओमफ्राय सोरां बुंदो मा खोथामोन माया जुरिखौ लायफिननोसै आङो मा होनखो सोरां माया माबोरै लाया जानो देनाय आं जुरि आंनि गथ'नि बिमा जासिगोन ना सोरां बिनिखायनो दायो नोंहा जुरिनि फारसे अननाय फैफिनबाय सिगाङावथ' बिराद बखिदोंमोनलाय माथो नोङो नोंनि हिनजावखौ मा बुंलाबायदों नोंलाय दाथ' माथो गथ' दं होननाय मोनथिनाय लोगो लोगो लायनो खारथारनोसैबो माथो नोङो जायो नामाब्रा बिदि ओरैनोबाबो लायखागौमोन माथो आं सोरां नोंनि खोथा सोरां दायो नों आंखौ बे न'निफ्राय आउट खालामनो सानाखै माथो बुंलाबायदोंना नोंलाय मा बुंदों ओमफ्राय ना सोरां नोंथ' माथो बुंदोंमोन जुरियालायनो बिमाखौनो जानो हाला ओमफ्राय मारै बिमा जाखो बेलाय हा मालाय जाबायबा माथो खालामबावनांगौ आंलाय बेनोथ' मालासो जाखोमाखो बेलाय बिमा आरोथ' सोरां मिथिबायना आंथ' सन्देहसो दोङो जायखिजाया नोंनि गथ' नंखाया बियो आंनिबा सोरां जानला माला बखिनाङा दे नंगौखौसो बुंदों आङो सोरां जुरिजों थगायजानोसै नोङो माबा मोनसेल' बुंबावलाय आंनि फैनो गोनां गथ'खौ जानला माला बखिनाङा नोङो जुरिखौ लायनो थांनो आं ओमफ्राय नों मानो लायनो थांनांगौ बेखौ दा थांखा सोरां आरो नों लायमालाय बे फैगोन ना मालाय थांफा नामा नोंबो थाङा माथोसै आङो आंथ' बादा होनांखाय आंखौ ओमफ्राय सोरां नों आंखौ नागारनायथ' नङाना दे आरो नों जुदि जुरिखौ लायथारनो गोसोबालाय लायनो हागोन दे नाथाय नों आंखौ आंनिफ्राय गोजानथ' जायाना नोङो मानो गोजान जानांगौ आंलाय देनाय नोंखौबोथ' अनो ना आङो बास आंखौ लाखिनाङा दे आरो होमबा सोरां ओमफ्राय सोरां माला जुरिजों गथ' मोनलायखो नोंलाय सानसेखालि आरोना बेबो माबा सोंनाय जायो आरोना आंबोथ' नोंनि हिनजाव ना आं सोंनो मोना नामा नोंनाव सोंजानाय जिनिसखौ सोंब्रा माथो जानला माला सोंनाय बेलाय थैलै सोरां मालाबानो बेफोरबायदिसो जानानै दोनखोमायो ओमफ्रायलाय दाना माथो जाबावनांगौ जुदि आरो गथ' मोनबाथ' आंनि साननायफोरानो फेलें जाजोबगोन माथो नै आइजुरि हा माथो खोथामोन मा बुंनो सानदों बुंनायानोथ' माने आयै माबा मोनसे खोथा सानदोंमोन आरोना आङो देनाय बुंनाय आइ मामोनबा आयै आं बे जायगानिफ्राय थांथ'नो सानबायमोन नै आइ हा माथो होनो सानदों नोंलाय मा बे जायगानिफ्राय थांनो बुंलाबायखो नोंलाय आब' बहा थांनो आरो मानो थांनो हा न'आव थाबाय थायोब्ला आयै आं बे जानानै थांनाय जाथायफोरखौनो सानफ्रांनानै दुखुसो जाफ्लांबाय थागोन बेखायनो दसे समखिनिखौ आङो एसे बेनिफ्राय जानगाराव थानो सानदोंमोन नै आइजुरि हा बहा थांलाबायनांगौ जाखो हारसिंलाय हा बहा थांगोन मा खालामहैनो सानखो नोङो आयै नोंसोर बेफोरखौ साननानै दुखु जानो नाङा आं फैफिनगोन दे आरोथ' मायबा नङा मायबा मोनसे जबफोर मावगोनलै आरो आयै हा बेफोरखौलाय मा सानलाबायखो नोंलाय आयै जेनेबा आब'आ थांनोबालाय थांनो होबाबोथ' माथो जानो न' हाबाब आं बेफोरबायदि माबोरै हगार हरनो हानो आइ मा जागोन मा बेरगोननो लोमजागोन साजागोननो बहा थांगोन मा खालामगोन हाबाब नाङाहाय आइ आं गिलायलाङो देनां लोमजाबा साजाबा हा सोरथो नायनांगौ जाखो आइ एफा गोजान जोंनिफ्राय थानानै आरो आयै बेफोरखौनो सिन्था जाबाय नोङो आरोथ' आं फन हरगोन
गेजेर गेजेर फैगोन आङो माखौ सिन्था खालामबाय थादों नोंलाय आं दसेखिनिल'सो गोजानाव थांनो सानदों आयै माने बेफोरनिफ्राय गोजानाव आरोना एकदम बाबायलै आं आयै बेफोरखौ प्लिज ना आयै जेबो माना दा खालाम आरो आंखौ जेबो हेंथा होनो नाङा ना आरो आं थाबैनो फैफिनगोन ना दसे समखिनिल' आरोना आयै आयु नाङाहाय आं हगारहरनो बाथारदों नै आफासना हाजुरि बिहामजोखौ लायथाबदो जेरैखि जायाबाबो मिलामिसि खालामनानै लाबोदो बुजायनानैबाबो ओमफ्राय जोंबो थांनांगौबालाय थांसै नांथ'ला दे आफा जुरिखौ आंनो लाबोखागोन नै आबा आरो बांद्राय रागा जोंलाबायनाङा मोजाङै थां मोजाङै रायलाय आरो लाना फै बिहामजोआ दे माबा मोनसे जागोन बे माबा मोनसे जागोन नङा आफा जुरिया हले बिहामजोआबा फैथारनांगोन आंथ' जोंहा फिसौ फैनो गोनां दङ मोजाङै हले बिहामजोआ लाना फैफिनखा जागोन खाबायना आयै आरो जुरिया आंनि जानो गोनां गथ'नि बिमाबो ना नों जुदि थिग थानायमोनबा आबा दायो बेफोर गुलाय गुजायानो जानाय नङामोन माथो फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थाथारसैलै आयै लायगोन होनखाबायना आं जोंहा ओरैनो खबरखौ खोनानानै बेसेबा गोजोननाय मोन्दों आबा आरो जुरि बिहामजोखौ बे न'निफ्राय गोजान दा खालामसै आरो सिगाङावबो नोंदानिखौ जोङो खोमानांबाय दा आरो फैनो गोनां फिसौखौ जों खोमानो सानाखै आबा जोंनो नांफिनथारगौ जुरि बिहामजोखौ आरो बे न'नि फैनो गोनां गोदान आलासि दङ ना आबा थांदो थां आबा थां लाना फैफिनदो जुरि बिहामजोखौ मोजाङै मोजांनो आबायाथ' थांनाया थांगोन नाथाय बिहामजोआसो दा फैफिनगोन नालाय मिथिगौ आङो फैगोन फैया मा जायो बिहामजोआथ' आरो अख्राबो नालाय दा फैगोन आसाखौथ' आंबो बांद्राय गैया बिफा आबा सोरांनियानो आखलानो बेफोरबायदि जाबायबा नाथाय जुदि जुरि बिहामजोआ फैयाबा जोंहा फैनो गोनां फिसौआलाय माथो हे साला जुलि जानायफोरखौ हले ना बुंनायाव गैयालै आंना होमबाबो ना आब' मा जासुरि जादों दे नोङो नंगौना आरो मेथाइबो जानायाव नाम्बार 1 नङा होमबा आङो आब' मा होनोथाय दे आरो आं जानायानो नों जानाय नङा होमबा बाबरे आंनि उदै मा गथ' जेबो नङा गोदोनि दिनफोरखौसो गोसोखांलाय लाङो बेफोरबायदियाव फैयोबा नङा होमबा ना आब' औ जुलि दाबो जेबो नङा दे आरो नै सिगांनि जुलिया फैफिनलायबाय दा जायनि थाखाय खुसि थानायानो बयनिख्रुइबो देरसिनमोन आरोना एंथ' आब' आरो आं जुलिनियाव दुखुनि थाखाय जेबो जायगा गैया बेखायनो बिन्दास थानायावसो दंसैलै आंबो माथो बिन्दाससो थाखानांगौ दा आब' दे आरो जुलि मेथाइफोरखौनो जानानै लानोसै आङो स्रायनो फोथारथिं दसे बेरायनानै जानोसै थुदो गोथै बारियावहाय आब' गोथै बारियावसो थांनोसै आरो जोंना गोथै बारिनिफ्राय सान्थि जायगालाय आरो माथो दोङो दे आरो होमबालाय आब' थुदो नोंबनाबाथाय जुदासो हलेबा हाबाब आइ दाबो थांफिनदो हाजोंलाय माबोरै हगारहरबावनो जाखो आब' ओमफ्राय जों नोंखौ बिराद मिस खालामगोन ना ओमफ्राय आंलाय नोंसोरखौ मिस खालामला बावसिगोन आरो आङो ओमफ्राय नोंसोर सानैयानोथ' मानोथो इसेबां सिन्था जाखो दिनै हाबाब गावनि फिसाया गोजानाव थांबोलालाय आइ माबायदि माबा सिन्था जाया जानो थानाय जानाय माबोरै मा जागोन आइ मा सानखो नों बेफोरखौ आरो आयै आगानखौनो सोरजेनाबोला हान्थि जेनाबालाय माबोरैदि थांखिसिम सहैनो दिनै आं हले दुखु दाहा सहायनानै थाबाय थानायाव गैयालै आयै मिथिबायना माने आङो न'आव थानानै बेफोरबायदि गाबबाय थानो गोसो गैया आयै आरो मानसिनि जिउआवलाय मोनसे नङा मोनसे जाथायालाय जोबनोनो थांखाया जालाबाय थाखायो दायो बेफोरखौ साननानै माथो मुलाम्फा मोनबाय थानो दिनै आयै बबेबा मोनसे थांखिसिम सहैनोबोलालाय आगानखौ सुरजेनग्रोनांगोन ना आयै एकदम नंखागौ दिनै आब' होमबालाय माथो नाथाय नों हिनजाव मानसि आइ हारसिं एसे उसुबिदा मोनलायलाङो बेबो आरो गुबुन जायगायाव ना आरो आयै एसेबाबो फोथायनाय लाखि आरोथ' आंहाबो आंनि सायाव फोथायनाय दंखायो सिन्था दाजाना आयै फैफिनगोनथ' आङो माखौथो सिन्था खालामबाय थादों नोंसाजोआ मायबाफोर जब मोनोबा मावनोसै आरोलै नागिरनायालाय जबफोरालाय बेवहायबो मोनबाय बायनो हागौमोन नाथाय आं बे जायगाखौनो एसे माने बाबाय आरोना आयै दे आरो आयै माबा आंनि हान्थिनाय लामायाव आरो हेंथा दाजासै नोङो आरो आं फन हरबाय थागोन दे
जेबो सिन्था जानो नाङा नोंसोरो बे आइ थानाय जानाय एसे जायगाफ्रा मोजाङै नायना लायाबा आहा मायबा जागोन मागोन एसे गिलायलाङोहाय आंना दे आरो आयै आंहा आंनि जोथोन लानांगौखौ लागोन दे आरो आब'आलाय बिराद स्ट्रं खाना आयै दे बांद्राय सिन्था जानो नाङा नोङो दे आरो होमबालाय आइ एसे नोंनि गोसोफोराबो मोजां मोनोबालाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानायाबो मोजांसै आरो आंनि जिउनि गासैबो गाज्रि सायानिफ्राय एसे गोजानाव थांगोन दे आङो बे थासना नायनोसै दे आरो जोंनि हान्थिनाया बबेनिफ्राय बबेसिम लाङो नाथाय नोंखौ आं बेफोर एकदम गाज्रि सायानिफ्राय गोजानाव लांनो सानदों बे जायगाया नोंनि थाखाय थिग नङाब्ला जेखियानो जादोला जुरिसै आङो मायबा नङा मायबा मोनसे राहाथ' नागिरना लाखागोन माथो आयै जुरिया न'आव दंना ओइ हारामि मा लांफैदों नों बेयाव ओइ गोख्रै ओंखारलांनां बे न'निफ्राय ओइ जुरिया बे सिखा दाहार मोननानै दोननाया लानानै फै आंनो दिनै खर'खौनो दानस'यो आङो बिनिखौ ओंखारलांनो नामा नोङो आंनि खोथाखौ खोनासंग्रा आरो नों जायखौ लोगो हमफैदों बे न'आव गैखाया मिन्थिबायना मा बहा थांनो जुरिया आयै बेखौथ' आं थैबाबो खिन्थाया नोंनो ओमफ्राय बेबायदि हालोदाव बहा थांखो जुरियालाय नै मा बुंनो सानदोंहाय नोङो मा बेबायदि हालोद बेलाय